लोगोफोर जाय बाथ्राखौहाय लानानै ससियेल मिडियायाव दाखालि बावैसो ना जाय रैसु होननाया गावनि लोगो हेमाखौहाय गाज्रि रावजों ना देहा फालांगि खालामो होननानै फोसावदोंमोन, भाइराल खालामना होदोंमोन गावनि लाइफनि गेजेरजों, लाइभ भिडिअनि गेजेरजों। स' दिनै बिथाङा निमाहा बिदों। नंगौना नङा जाथाया बेखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो बिथाङा गावनि गोरोन्थिखौ ना निमाहा बिदों। स' नोंथांमोना माबायदि निमाहा बिदों नोंथांमोना खोनासंनानै लादो। जोबथारनायाव आं बाथ्राखौ एक्सप्लेन खालामनानै होगोन, फोरमायनानै होगोन। माने दायो बे भिडिअसखौ बिनि बुंनायखौ नोंथांमोना मिथिनानै लाग्रोदो आरोना। खुलुमबाय लोगोफोर, फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना। जेनेबा आंनि भिडिअ सेयार खालामदो, बन्द खालामदो। आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियायाव बुंफ्रांनाय जाबाय, बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय, बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना। ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंगोदों बेखौ, आंनि भिडिअ दाहो, आंनि नाम्बारखौ इदि राननानै दाहो, आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंगोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै, बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ। जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे, आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों, फैनो इदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय। ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना, जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांबाय, थांनानै ओमफ्रायो थांबाय नालाय थांबाय, मोजां थां दे। ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ, मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो इदि थांनाय लोगो लोगो फेसबुकाव बिदि नाम्बार इदि रानना होनांगौ, फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियायाव रानना होनांगौ, बिदि खालामनाङा ना इयो। जेनेबा आंबो सासे मानसिसो, जेनेबा न'खर सामलायनांगौ, आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ, इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै आङो बिमा बिफाखौ नायो, मा खालामो बेफोरखौ बुजिया आरोना इयो। होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा, ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो। फार्स्टआव मानियाखै, बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय, माबा नुहैजोब्बाय, बिदि बानायनानै हगारनाय, नाम्बार राननानै हगारनाय, डिपि होनाय, बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव। ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय, न'नि मानसिफोराबो बिदामोनहाबो रायहरबाय। बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो। ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर, ओमफ्राय लाइभआव बेनि थाखाय फैयाखै, आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव। ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय, कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव। ओमफ्राय इमान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय, आङो रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियायाव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय। बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर, बे भिडिअखौ सेयार दा खालामसै अननानै प्लिज। जेनेबा आंहाबो लाइभ दङना, जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर, अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो। भिडिअखौ बन्द खालामदो सेयार खालामनायखौ। दायो बुंनो थाङो बिनानावमोन, जों गोबां जोंनि बर' रायजोफ्रा, जोंनि बर' हारिनि गोबां आइजोफोर दं आरो गोबां जोहोलावफोर दं आरो गोबां हौवाफोर दं, गुबुन जायगायाव मालायनि आन्दाराव मावनानै जानाय दै। थ' आइजोफोरनि गेजेरावहाय जाय खस्थ' मावनानै जाग्रा, बिसोरनि नामखौबो दिनै गोबां गाज्रि नोजोरजों नायग्रा आरो बुंजाग्रा जों नुनो मोनो। स' बिनि थाखायनो नोंथांमोना मिडियायाव ओंखारोब्ला बेफोरबायदि गाज्रि राव बुंनो नाङा। नोंनि लोगोआ गोरोन्थि मावदों, नों नोंनि लोगोजों रायलाय, सल्भ खालाम प्रब्लेमखौ, नाथाय मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। स' जियानो जा, नोंथांमोना निमाहा बिलायबायब्ला गावजों गाव मोजांनि बाथ्रा। आरो दिनै नोंसिनि थाखाय गोबां बर' आइजोफोरनि नाम गाज्रि जादों। स' गोबां आइजोफोरानो आंनो फोरमायहरदों, गोबां आंनि लोगोफोरा माबोरै जाखो, जोंखौबो गाज्रि बुंजानाय, गाज्रि सानजानाय खोथाखौ बुंबाय, बाथ्राखौ बुंबाय। जों एसेग्राब खस्थ' मावनानै जाग्रा मानसि, थ' बेंगलराव माने गाज्रि नाम खालामबाय होननानै गोबाङानो दुखु मोननाय फोरमायहरदों। स' बिनानाव हेमायाबो दिनै बेफोरबायदि गाज्रि राव बुंजानायलाय दायो गोबां टेनसनाव दङ होननानै खोनानो मोन्दों। मानो होनोब्ला बिनि हौवायानो 100% सापर्टआव दं एबा प्रुफ दं आरोना, जे बे हेमाया नंगौना नङा एबा जेन'बा बेबायदि आखुनि नंगौना नङा, बेखौहाय गावनि हौवायानो प्रुफ होनो हायो, एबा गावनि हौवाया अलरेडि खोन्थाहरनाय मथेब्ला आरोना। स'
थ' नङाब्ला बाथ्राया नङाब्ला बेफोरबायदि जानला मोनला मिडियायावहाय बुंनो नाङा गोबां ससियेलावहाय जेनेबा समाजाव गुबुंले नुथायखौ जाखांहोनाय जायो आरोना बिथांनि लकेशन मथे आं थांनो होनोबा हायो लोगो हमनो होनोबा न आंनिफ्राय लकेशना बिसिनिया 15-20 मिनिटल'सो बारा गोजानाव गैया बिसोरो जाय नोंथांमोना दङ रिसुमोन आं थाङोब्ला खाथियावनो दङ आं थांनो होनबा हायो मानसि लानानै नाथाय नेक्स्ट टाइम बेबायदि गोरोन्थि मावनो नाङा जुदि बेबायदि गोरोन्थि नुयोब्ला हले आं बुंखादों आंनो हमनो बारा गोबाव नाङा आरो आं मानसि लानानै थांनो होनबा आं हायो आरोना आं बुंखादों अलरेडि स' बेबायदि गोरोन्थि मावनो नाङा नोंसोरो लाइफआव गावनि गोथार देहाखौ ना लाख थाखा होनानै बिब्लाबो बुरखायब्लाबो होनो नाङा बिनानावनो गावनि देहाया गोथारै लाखिनाया मोजां ना थ' नोंसोर बेबायदि गाज्रि आखुनिफ्राय गोजानाव जानगार था आं बेखौ हास्थायो आरोना बेफोरबायदि गाज्रि राव बुंनायनिफ्रायबो गोजानाव था मानो होनोबा गाज्रि रावखौ नोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजानाव जानगाराव दोन नोंनि न'खरानो जाया मानो नोंनि फेमिलिया जाया मानो नोंनि न'खरावहाय बेबायदि गाज्रि रावखौ दाबुं